Này जोंहा इखौ होनसैनो जोंहा हौवा थांनोसै दे बेखौ दे इसोर दे बेग लाबाय जोंना बाबुआ बेग लाबाय mana kapan Hua Hangsw hua ya hua Hangsw ha thằng biết hot là chơi nè you hai đứa các con này thế xem nào hai đứa các con hello good evening nè good evening xuân nào kì xuân nào Hai logoफोर माबोरै दङ मोजाङै दङ ना गासिबो आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो गाहामैनो दङ लोगोसे आंबो गाहामैनो दङ इसोरनि अननायाव ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा बै हांसो माथाम नुदोंना बेखौ दिनैहाय हमसिगोन आरो मानो होनबा दिनैहाय जोंहा आलासि लिंहरदों आरो ना ओंखायनो हांसो फिखानाय दङ बेखौनो हमनानै जाहोनोसै होननानै जों लोगोफोर नायदो नै हांसोखौ हमनानै होसोनानै मोनबाय आरो ना जोंना नै बाबु मोना होसो हमबाय अन्थावनो जाबाय मानैबो ने हमग्राया नायलाय बिराद हमनो गोरोंखा बिदि साइज मोनदों नै हांसो बेदर जानोसै दिनै आलासि फैगोन दायो नै लोगोफोर हांसो बेदरजों जानो थाखाय खुमब्रा दानबाय ओमफ्राय आङो नै मैथा फिथाइखौ जिरनो लाबाय आरो आं भिडिअ लाबाय थायासै लोगोफोर ओमफ्राय नै बिब'आ जोंना ना एवबाय आरो ना फ्राय नैबे साराय मोनसेयावहाय जोंहा कबि आलु लाब्रा संनोसै सामब्राम बानलु दा एवनानै लानाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय सामब्राम बानलुजों लोगोसे जोंहा थावआवनो हाइजें देनायखौ होखाबाय आरो हाइजेंजों सामब्राम गुफुर मिक्स देनाय जाहाथे मोदोमनायनि थाखाय आरो थावआवनो होबा बांसिन साबसिन जायो नालाय एवखानाय जायो मोदोमो ओमफ्राय उनाव होबाथाय एसे मोनामनो नागिरो आरोना दायो बिब'आ कबि आलुखौ हरबाय आरो सारायसे जाखासिगोन आरोना कबि आलु लाब्राया Này Phải Bây à जोंहा खुमब्राजों हांसोखौ अरदाबाव संदों आरोना बाहेरायावनो नायदो माबायदि जाखो दै होथ'वाखै आरोना बे समाव